खुलुमबाय। आं दिनै JSP एडभाइस T65 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। लोगोसेयावनो 2022 मायथाइया बिदाय जालांसिगोन आरो 2023 मायथाइनि 1 जानुवारिया सफैसिगोन। मिजिंथियो थांनाय गोजाम बोथोरखौ जों गोसो मोजोमनानै मोजां भाबै बिदाय हरनानै जोङो गोदान बोसोरखौ जोङो बयबो मोजां थांखि, मोजां मिजिं, मोजां सिमां लानानै गावनि जिउआव मावनो लानाय माखासे खामानिफोरखौ जाहाथे जाफुंलाङो बेफोरखौ मिजिं थिनानै गोदान बोसोराव बयबो उदै खालि थायाबासिनो गावनि न'खराव एबा सोरबा गाव गावनि लोगो, जेरै लाइमोन बैसोनि सेंग्राया सेंग्राफोरजों, सिख्लाया सिख्लाफोरजों, बोराइफ्रा बोराइफोरजों, बुरिफ्रा बुरिफोरजों आरो खायसेया ज' जाजाय जालायनानै आथिखालाव गोदान बोसोर जानुवारि थामहिनबा 2022 मायथाइखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरनि मोजां थांखि लानानै जों गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोराव जाहाथे जोंनि मावनाय फिथाइफ्रा, साननायफ्रा, मिजिंफ्रा जाफुंसारो बेखौ मिजिं थिनानै गोदान बोसोराव गोबां सुबुंफ्रानो जायै लोयै रंजायै गोदान बोसोरखौ बरायो। नाथाय जों खालि जायै लोङै गोदान बोसोरखौ बिदाय होबाल' जानाय नङा। बेजों लोगोसे जोंनि गथ' गथायनि इयुन आरो जोंनि संसारफ्रा माबोरै मोजां रोखोमै दावगालांगोन आरो जों रावबो गाज्रि थासारिजों बुसोमजायाबासिनो जों माबोरै 2023 मायथाइनि जानुवारिखौ बारहोहरनो हायो बेखौ मिजिं थिनानै जों खामानि मावनांगोन। अब्लासो जोंनि हास्थायनायनि जि मिजिं बिबारा बारफ्रावगोन आरो बे मिजिं बिबारा जाहाथे बारगेवलांनानै फिथाइ थायो आरो जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा बिबारफोर बादि थामहिनबा लेरख' लेथुखुफोर बादि मालि फिथाइ थायो बेखौ मिजिं थिनांगोन। नाथाय आथिखालाव बे जानुवारि दानखौ मानसिफ्रा मोनसे रोंगोनि मोनसे सान हिसाबै बाहायो। सोरबा बे गोदान बोसोरनि रंजानायनि जाहोनावनो सोरनिबा जिउआ अबथिरा समावनो सिलिंखार जानाय, थामहिनबा बायदि जायगाफ्राव पिकनिक स्पटफ्राव थांनायाव सोरनिबा फिसाया बा सोरनिबा फिसाजोआ बा सोरनिबा हौवाया, सोरनिबा बिफाया गारि एक्सिडेन्ट जानाय आरो गारि ड्राइभारफोरा बांद्राय जौ निसा लोंनानै गारि सालायनायनि जाउनावबो खायसे हाजो ओनसोलाव आरो खायसे हायेन ओनसोलावबो गोबां बिजाथाय एबा जाब्रबथाय जानानै गोबां थैसावनायखौनो जों गोदो गोदायनिफ्रायनो गोदान बोसोराव नुबोबाय थादों। जाहाथे बेफोरबादि जाथाया जोंनि बड' कमिउनिटिनि मानसिफोरनियाव जाया। नाथाय गुबुन माहारिनि मानसिफ्रा जायै लोङै रंजायोब्लाबो बिसोरो खोब लिमिटेसन एबा बाजेटखौ लिमिट खालामनानै बिथांमोना रंजायो आरो मोजां रोखोमै बिथांमोना गोदान बोसोरखौ बरायो आरो बे बरायनायजोंनो बिथांमोना गेदेर गोलावफोरखौ माबोरै मान होनांगौ, माबोरै समाजनो मोजां बोसोनथि आरो मोजां कन्ट्रिबिउसन होलांनांगौ बेखौ लानानै पिकनिक जानाय फाजिनो खायसे सेमिनार, खायसे खन्थाइनि आड्डा, खायसे बोसोनथियारि धोरोमारि बायदि आयदाखौ लानानै बिथांमोना बबेबा दैमा सेराव, बबेबा मन्दिराव, बबेबा पिकनिक स्पटआव थांनानै बेफोरबायदि खामानिखौ मावसंनायखौ जों नुनो मोनो। स्पेसियेलि जोंनि बर' कमिउनिटिनि थामहिनबा ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफ्रा बा जोंनि लाइमोनफोरखौ जों नुनो मोनो बांसिनखौनो KTM थामहिनबा दामिकनि बाइकखौ लिमिटआव जाबादि सालायनांगौ बेबायदि सालायै निसा जानानै साखावनानै बबेबा जायगायाव सौदावनानै आथिं आखाइ बायनाय, थैसावनाय बेफोर जाथाया जोंनि गेजेराव जाया। जाहाथे नोंथांमोना खाना एबा खाजि बायदिसिना जायोब्लाबो नोंथांमोना मोजां रोखोमै सान हाबनायनि आगराव न'आव गिदिंफिन आरो जाहाथे लामायाव बिदिनो गोबां मानसिफ्रा जायै लोयै रंजानानै गोसोबादि गारिफोरखौ सालायखोदावनाय, बिसाना
बांद्राय जायो आरो लामाया जाम जानायनि जाउनाव एक्सिडेन्ट जानाय जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दङ। आं स्पेसियेलि जाखांफुनाय फरायसा लाइमोनफोरखौ खावलायोदि नोंथांमोना मोजां रोखोमै गावनि ओनसोलावनो बा साखाथियावनो बा न'खरावनो बा बांद्राय होंगो दोंगो जानाय जायगाफ्राव गारि मथर लानानै थाङाबासिनो जायगानि बबेबा मोजां जायगायावनो न'खरावनो थामहिनबा बबेबा ओनसोलनि मोनसे निजोम जायगाफ्रावनो खाना जालायनानै जाहाथे जों बे गोदान बोसोरखौ मोजां रोखोमै बिदाय हरनो हायो। लोगोसेयावनो जोंनि मानसिफ्राबो जेबो गारि मथरजों जाब्रबथाय जायाबासिनो जों माबोरै रैखाथि जानो हायो बेखौ नोजोर होनांगोन। मानोना जोंनि मानसिया ओरैबायदि डेमसेटफोरखौ बसायनानै ओरैबायदि दामथिङो गामि सोहोरफ्राव सोरबा जादोंना लोंदों, सोरहाबा खैफोद आफोदानो जादों, लोमजा साजायानो जादोंना मादों, बेखौ नायाबासिनो जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि साउन्डखौ लिमिट होआबासिनो माइक दामसावनानै अमा बुथारनानै बा बोरमा बुथारनानै बायदिसिना दाउ अमाखौ सिथारनानै खाना जासावनायखौ जों नुनो मोनो आरो खायसेया बायजो मुलुगावबो थाङो। आरो बेफोरबायदिनो गोबां जोंनि साखाथियाव पिकनिक स्पटफोर दं जाय ओनसोलाव जिब जुनार आरो हाग्रामा ओनसोल दं। बेफोरावबो बांद्राय साउन्ड होनानै होयोब्ला जिब जुनारफोराबो माखासे साउन्ड पलिउसन जायै खहा जायो। दा बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि जानाय जायगाखौ जों माबोरै साखोन सिखोनै लाखिनो हायो आरो पिकनिक स्पटफ्राव जों गावजों गाव बुलाय सोलाय थासारिया जाहाथे जाया आरो जोंनि जानाय लोंनायफोरखौ डिसिप्लिन भाबै जोङो सिरिबां हिसाबै जों सोदोमस्रि गोनां मोनसे हारि हिसाबै आथिखालनि मुगाया जाबाय सोलोंथाइ आरो गियान आखल आखु दानायनि मोनसे मुगा। बे मुगायाव जोंनि मानसिफ्रा दाबसे जायगानि मानसिजों गुबुन दाबसे जायगानि मानसिजों निसा एबा बिरि सिगारेट सोबनानै खर'फ्रा जाहाथे दाजाब दानख' जालायनानै गावजों गाव बुलाय सोलाय जाया, गावजों गाव जिउ खहा जाया, बेखौ नोजोर होनानै पिकनिक जागोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसेयावनो आथिखालाव बिथां हेमन्त बिश्व शर्माया माखासे पिकनिक जानायनि नेमखान्थिफोरखौ खानानै होनाया खोब मोजां जादों। पिकनिक स्पटआव बांद्राय जौ लोंनाय, बिरि सिगारेट बा निसा जाथोनि बांद्राय जानायखौ बिथाङा माना खालामनो थांदों। आरो लोगोसेयावनो माखासे गारि मथर सालायनायनि बिथिङाव ड्राइभारफ्रा, गारि सालायग्रा पाइलटफ्रा जाहाथे निसा जानानै गारिखौ सालाया आरो निसा जानानै बेफोर गारिखौ सालायोब्ला गोबां जुरिमाना जानायनि आसा थायो। जाहाथे बेफोरबायदि थासारि जाया। नोंथाङा गारि गंसे सोरनिबा गारिखौ लांनानै भारा मारिनायाव भारा मारिनायनिख्रुइ जुदि बांसिन नोंथाङा पुलिसफोरजों हमजानानै जुदि नोंथांनि माहाजोननि गारिया एबा नोंथांनि दामिनि गारिया लाखिजानांगौआ बेखौ बायख'नायाव आरो गोबां रांनि गोनांथि जायो। गुबुन फारसेथिं बेड रेकर्डनि खोथा थाहैबाय। जाहाथे जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्राबो गावसिनि बाइकफोरखौ मोजां रोखोमै सालायनानै पिकनिक स्पटनिफ्राय न'आव सफैयो आरो जाहाथे बांद्राय जौखौ लोंनानै बियन कन्ट्रल जानानै नोंथांमोना जाहाथे गाव गावनि जिउखौनो खहा खालामना लाया। नोंथांमोनखौ बिमा बिफाया खोब आदोरै गावनि गथ' गथायखौ, सोरहाबा मिजिं दं, सोरबा आंनि गथ' गथायखौ आं IAS IPS ACS डक्टर प्रफेसार खालामगोन, बेफोरबादि मिजिं दङ। बे बिमा बिफानि जि फिसिनाय मिजिं, बे मिजिंफोरखौ नोंथांमोना जाहाथे सा ससेयावनो खहा खालामा आरो नोंथांनि गाहाम हाबा मावनायखौ समाजा नेनानै दं। जाहाथे नोंथाङानो जोंनि समाजनि, जोंनि माहारियानि सानसे समाव सासे मोजां दैदेनगिरि जागोन, सासे मोजां खन्थाइगिरि जागोन, सासे मोजां लिरगिरि जागोन, सासे मोजां समाज सिबियारि जागोन, सासे मोजां धोरोमगुरु जाहैगोन। आरो बेबायदिनो बायदि बिफानफ्राव कम्पिटिटिभ लाइनाव पास जानानै गाबोननो नोंथाङानो बे हादोरनि सासे राफोद नोगोरारि, थामहिनबा IAS IPS ACS अफिसारफोरबो जाहैगोन। दा बेफोरबायदि बिमा बिफानि जि फिसिनाय मिजिं, बे मिजिंखौ नोंसोर जाहाथे सा ससेयावनो फेलें खालामा आरो नोंसिनि जिउफ्रा मोजां रोखोमैनो राफोदै न' फारसे फैफिननानै जाहाथे नोंसोरो सिमांखौ बे गोदान बोसोराव जा गावनि रंजानायखौ लानानै बबेबा मोनसे निजोम जायगायाव
थांनानै बबेबा नुफेरै जायगाखौ नायहैनाय एबा लोगो दिगोफोरजों खाना जानानै गावखौ गोजोननाय लानो थाखाय जोङो आथिखालाव थामहिनबा बे जानुवारिया जोंनि स्पेसियेलि भारत माहारिनि मोनसे कालचार नङा। बुंनो थाङोब्ला गोदान बोसोरखौ जोंनि हिन्दु कमिउनिटिनि मानसिफ्रा बैसागनिफ्रायसो बेखौ गोदान बोसोर होननानै जों हमना लायो। नाथाय जोंनि मानसिफ्रा गावनि कालचारखौ बावलांनो हमदों। जाउनाव दिनै बैसागो दानखौ बा मागो दमासिखौ जाबादि फालियो बेनिख्रुइ बांसिन जोङो जानुवारि दानखौ बांसिन गोदान बोसोर होननानै बे फरेन कालचारनि जि लावखार ओंखाम जानाय हारिमु, बे हारिमुखौ जोंनि मानसिफ्रा गावनि होनानै गोबाना लाबाय। बेबादिनो लावखार ओंखाम जानो थांनायाव बबेबा स्कुला, बबेबा कलेजा, बबेबा इउनिभार्सिटिनि गोबां फरायसा फरायसुलिया सोरबा निसा जानानै, सोरबाया बबेबा दैमायाव नावजों बेरायनायाव दैयाव बुसोमजाना थैनाय, सोरबा गारि एक्सिडेन्ट जानाय, बेफोरबादि थासारिया दिनैनि दिनाव गोदान नंला। जाहाथे जों सम आरो थासारिखौ नायनानै जों गावखौ सामलायनो नाजानांगोन। जाहाथे दुलाराय बर' माहारि लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव पिकनिक स्पटआव पिकनिक जानो थांनाय मानसिफ्रा जाहाथे गावनि सिरिबांखौ थि महरै लाखिनानै पिकनिकखौ जायो आरो पिकनिक जानायनि उनाव मोजां मथ'यैनो न' फारसे गिदिंबोफिननायनि राहाखौ लायो सोरां बारांनो। नङाब्ला बांद्राय जुदि ड्राइभार एबा पाइलटनो निसा जाथोनि बेसाद जाहोनायाव नोंथांमोनजोंबो समान समान बेदर फिसा थामहिनबा निसाखौ लोंफायोबा ड्राइभारा सासे मोजां ड्राइभारनि आखायाव गोबां सुबुंनि जिउ रैखाथिया थायो। नाथाय सासे गाज्रि गारि ड्राइभार सालायग्राया एबा सासे निसा जानाय गारि ड्राइभार सालायोब्ला बे निसा जानाय गारि ड्राइभारनि गारि सालायनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनिबो मोनसे पसिबिलिटि थायो। दा बेखौनो नोजोर बोनानै जाहाथे पिकनिकखौ जायो बेखौ नोजोर बोबाय। लोगोसेयावनो गोदान बोसोरा गासै थाखोनि सुबुंफोरनि जिउआव गाहाम फिथाइ लाबोथों आरो बिथांमोननि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा जाहाथे जाफुंसार जायो बेखौ मिजिंथिनानै आं दिनै गोदान बोसोरनि थाखाय आंनि नायगिरि थामहिनबा JSB एडभाइस 365 फोलेरनि गासै नायगिरि साबस्क्राइबारफोरनिसिम गाहाम हामलायनाय हरबाय। लोगोसेयावनो जोंनि गासै बर' कमिउनिटिनि गासै थाखोनि सुबुंफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। मिजिंथियो गोदान बोसोराव जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाहाथे गाज्रि थासारि जाब्रबथाय जाया आरो ससियेल मिडियायाव आथिखालाव 2008 मायथाइनिफ्रायनो दाब दाब जायगानि समस्ति दाफामनायनि हाबाफारिया जाबोबाय थादों। आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मोनसे टिपाइसन होगासिनो दं आरो बिनि आगरावबो बिथां राखाव बसुमतारिया टिपाइसन होदोंदि बर'फ्रा सिगाङाव गाबा उनावसो गाबो होननानै। बिथाङा समस्ति दाफामनायनि माखासे खोथाफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा बुंबोबाय थादोंमोन दि बर'फ्रा थि समावनो जुदि समस्ति दाफामनायनि हाबायाव मोजां रोखोमै जुदि नोजोर बोनानै खामानि मावाब्ला जोंनि थिखाना दोननाय क'क्राझार एसटि रिजार्भ लकसभा समस्तिया आनरिजार्भ थामहिनबा जेनेरेल मोनसे सिट जाहैनो हागौ। बेखौ नोजोर बोनानै आथिखालनि CM बिथां हेमन्त बिश्व शर्मानि दिनाव बेफोर समस्ति दाफामनाय हाबाफ्रा खोब गोख्रों भाबै सोलिबोबाय दङ आरो गोबां जिल्लाफोरखौ फोजोबनानै खायसेखौ मोनसे खालामनायनि मोनसे जि हाबाफारि सोलिबाय थादों। आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा लकसभा समस्ति अदालगुरिया जायोब्ला बेखौ ST रिजार्भ आरो क'क्राझार लकसभा समस्तिखौ अरायसम गोदो ब्रिटिश आमोलनिफ्रायनो बियो ST रिजार्भमोन, नाथाय बेखौ आनरिजार्भ खालामनाय जायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों भाबै इलेक्सन कमिशनारखौ लोगो हमनानै बिथांमोना अजद खालामनाय खोथाखौ बुंदों आरो बेखौ जुदि क'क्राझार समस्तिखौ जुदि आनरिजार्भ खालामोब्ला बिथांमोना गोख्रों भाबै सोमावसारगोन बे मिजिंखौ बिथांमोना प्रेस मिडियानि जोहै बुंदों। दा जोंनि बर' समाजनि गेजेराव थामहिनबा बिटिआर ओनसोलाव आथिखालाव जोंहा मोननै लकसभा समस्ति मोनहैनायनि मोनसे
नोजोर जोंनि मेगनाव नुजागासिनो दं। जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा खौसेयै थाबैनो जाहाथे क'क्राझार लकसभा समस्तियाबो एसटि महरैनो थानांगौ। लोगोसेयावनो जि अदालगुरि लकसभा समस्ति दानायनि मोनसे हाबाफारि सिंजों सोलिगासिनो दं। बे हाबाफारिया जानुवारिनि गेजेराव जाफुंसारनायनि मोनसे रोखा पिक्सारा ओंखारबाय आरो गुबुन गुबुन समस्ति थामहिनबा आसामनि गुबुन गुबुन समस्तिफोरखौ दाफामनानै समस्तिखौ सोलाय सोल' खालामनानै खायसे जारिमिनारि मुं दोननानै खायसे जायगानि समस्तिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै समस्ति दाफामनायनि हाबाया आथिखालाव जाफुंनायनि लामायाव फैबाय आरो खायसेया क्लियारिफाइड जाबाय, खायसेया क्लियारिफाइड जाथ'वाखै। दा थारैनो जुदि क'क्राझार एसटि रिजार्भ समस्तिया बे 2023आव जुदि जेनेरेल मोनसे सिट जायोब्ला जोंनि बर'फोरनि थाखाय जा थिखानाय दोननाय एसटि रिजार्भ बे क'क्राझारा बर'नि मोनसे उथुमाय। बे उथुमाय ओनसोलावनो जुदि क'क्राझार लकसभाया आनरिजार्भ जानांगौब्ला बेनिख्रुइ आरो बर'फोरनि थाखाय दुखुनांथावसिन आरो बयनिख्रुइ लाजिनांथावसिन खोथा मा थाबावनो हागौ। बेनिखायनो जाहाथे गोदान बोसोरा जोङो बिटिआर ओनसोलाव अदालगुरिखौ मोनसे एसटि लकसभा मोननो हाथों बेखौ मिजिं थिबाय। लोगोसेयावनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे जोंनि क'क्राझार लकसभा समस्तिखौ जों एसटि महरै सिगांनि बादिनो लाखिफिननो थाखाय खामानि मावनांगोन। नङाब्ला माखासे नन बड' कमिउनिटिनि मानसिफ्रा आथिखालाव बेखौ बर'फोरनि जि जौगानाय, बर'फोरनि दावगानाय बेखौ नुनानै मेगन सानायखौ जों नुनो मोन्दों। जायनि जाउनाव बामुन माहारिनि सासन खालामनाय समनि बुब्लियाव आरो फारसेथिं बिथां नब कुमार सरनिया सासे आखाइ दैखाङि उल्फा जानानैबो बिथाङा एमपि खेबले खेबले देरहासार जाबाय आरो देरहासार जानानै बिथाङा बड'लेण्ड आर्मि बायदिसिना भलन्टियार स्पर्ट दानानै जोंनि बर'नि जि मैखोम सिनस्रि सिक्स सिडिलिं काउन्सिलजों दाजानाय बिटिआर ओनसोलनि माखासे सासन खान्थिखौ लरग' थरग' खालामनो थाखाय खामानि मावबोबाय थादों। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोंनि माहारिया खोब मोजां खौसेयै थालायनानै खामानि मावाब्ला जों बिटिसि मोनदोंब्लाबो सिक्स सिडिलिं काउन्सिल मोनदोंमोनब्लाबो जोंनि काउन्सिला दिनै सिक्स सिडिलिंनि महर मोखां गैयि बादि जादों। फारसेथिं डक्टर हेमन्त बिश्व शर्माया उइदाउट हाइकर्ट अर्डार गैयाबासिनो माखासे मुस्लिम कमिउनिटिनि मानसिखौ होख्रांबाय दङ। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बिथांमोना हिन्दुताबादिखौ गोख्रों भाबै गायसननानै जाहाथे असमिया कमिउनिटिखौ माबोरै आसामाव मोनसे नाम्बार 1 नेसन हिसाबै दानो हायो बेखौ नोजोर बोनानै बिथां हेमन्त बिश्व शर्माया खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। मानोना आसामाव असमिया कमिउनिटिनि थाखाय मोननै हारिया बिसोरनि खर'नि मोनसे केन्सार बेराम महरै जोनोम मोनगासिनो दङ। फारसेथिं असमिया सुबुंफ्रा आसामाव मोनसे गेदेर माहारिब्लाबो आथिखालाव बिथांमोना मोनसे फिसा माहारियाव सोलायनो थांगासिनो दं। जायनि जाउनाव मुस्लिम कमिउनिटिनि जि सुबुं बिसान बेयो लोब लोब बारायबोगासिनो दङ आरो गुबुन फारसेथिं बर'फ्रा आसामखौ सोखावनानै जाहाथे सेपारेट स्टेट अफ बड'स बेखौ लाबोनो गोदो गोदायनिफ्रायबो नाजाबाय थादों। दा बे मोननै मुस्लिम माहारि आरो बर' माहारिया आसामनि थामहिनबा असमियाफोरनि थाखाय मोननै केन्सार बेराम। बे मोननै केन्सार बेरामखौ बिथांमोना माबोरै होबथानो हागोन, माबोरै होबथानो हाया, बबे समस्तिखौ बबेथिं एसामिस मेजरिटि जायगाथिं लांनानै माबोरै समस्तिखौ दाफामनानै बिसोरो गोजोरै आसामाव सासन खालामनो हायो आरो बिटिडि ओनसोलनि माखासे ओनसोलफोरखौ बड' डमिनेटेड ओनसोलफोरखौ सोलाय सोल' खालामनानै जाहाथे बबेबा ओनसोलखौ बबेथिंबा सोसनहैनानै बेखौ रिजार्भ खालामनानै जेनेरेल खालामनो हायो बिनि थासारिखौ आथिखालाव खालामबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे खैसारिखौ 2008 मायथाइनिफ्रायनो खालामबोबाय थादों। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि मानसिफ्रा खामानि मावाब्ला खिन्थु 2023आव बर'फोरनि थाखाय मोनसे सुनि गोनां बोथोरबो जाहैनो हागौ। जाहाथे बे मोननै समस्तिया थामहिनबा क'क्राझार लकसभा समस्तिया अरायसम एसटिआव थाबाय थानायखौ जों लुबैयो। मानोना गोदो आबै आबौनि दिननिफ्रायनो बियो एसटि रिजार्भ हिसाबै गायसन जाबोदों। नाथाय
माखासे जोंनि बर' कमिउनिटिनि गाद्दारि आखुनि थाखायनो बिथां नब कुमार सरनियानो नकलि एसटि सुबुंनो कास्ट सार्टिफिकेट होनानै दिनै बर'आ बे एसटि रिजार्भ सिटआव देरहासार जानो हायाखै। मानोना बिथाङा बर'खौ खौसे खालामनानै बर'फोरखौ नोरजिया खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। आथिखालाव नब कुमार सरनानि जिथु डुप्लिकेट सार्टिफिकेट लानानै एसटि जानायनि फोरमान बिलाइया सासे गोख्रों अफिसारनि केस फाइलिं खालामनायाव आथिखालाव रोखा जाबाय आरो आथिखालाव बिथांनि एसटि सार्टिफिकेटआ नकलि होननानै सिबिआइआ तदन्त खालामनानै होदोंब्लाबो गुवाहाटी हाइकर्टआ बे मास मोननैनि गेजेराव नब कुमार सरनिया एसटि ना अबिसि बिनि सायाव क्लियारिफाइड होगोन होननानै मिजिं थियो। दा बेखौ बियो जोंनि बर'फोरनि थाखाय 2023 मायथाइया बर'फोरनि थाखाय मोजां मोनसे टिफाइसन होननानै बुंनांगोन। आरो गुबुन फारसेथिं बिटिआरनि एकर्डआ 2027 जानुवारियाव जादोंमोन आरो फैगौ 2027 जानुवारियाव जाहाथे बिटिआरनि सिमा बारायनाय हाबा लोगोसे जि बिटिआरनि दफा बादियै सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरखौ बिटिआर ओनसोलाव सोसना लानायनि जि बिथांखि बे बिथांखिया जाफुंसार जायो बेखौ मिजिंथिबाय आरो 2 जानुवारियाव दफायाव दैखांनाय बायदि बेफोर ओनसोलफ्रा 2023 थिखानाय समाव जुदि जाफुंसार जायोबा बे बर'फोरनि थाखाय 2023 मोनसे बर'फोरनि खाफालाव फामि बिबार बारनाय मोनसे मोजां बरादनि सान जानानै थागोन। मिजिंथियो जोंनि दैदेनगिरिफ्रा मख'नाय जि लकसभा समस्ति मोननै बेखौ थि रोखोमै जाहाथे एसटि रिजार्भ खालामनो हायो बेखौ स्पेसियेलि बेनि गिलिर बिबाना दुलाराय बर' फरायसा आफाद आथिखालाव थानाय इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि स्पेसियेलि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर'निसिम खावलायनाय आं आपिल खालामनो लुगैयो जाहाथे नोंथांमोना मोजां रोखोमै नोंथांमोननि राजनैतिक केरियारखौ जुदि मोजां मथै मावनानै जुदि क'क्राझार एसटि रिजार्भखौ दाननो नागिरनायखौ होबथानो हायोब्ला गुबुन फारसेथिं अदालगुरिखौ एसटि लकसभा समस्ति दानो थांनाय हाबाफारिया जुदि मोजां रोखोमै जुदि जाफुंसार होनो हायोब्ला आरो मोजां रोखोमै हाइड एन्ड सिक फर्मुलाजों बिथां हेमन्त बिश्व शर्माजों मोजां रोखोमै सोलो बुद्धि खालामनानै बे मोननै समस्तिखौ मोजां रोखोमै जुदि रैखाथि होनानै लाखिनो हायोब्ला बर'नि मैखोम सिनस्रि होननानै बुङोब्ला क'क्राझार आरो अदालगुरिखौनो जों बुंनांगोन। मानोना स्पेसियेलि बे ओनसोलनिफ्रायनो गोबां बर'फोरनि गेजेराव पलिटिकेल लिडारफ्रा जोनोम जायो आरो बिथांमोननि गाइडेन्सजोंनो माखासे हाबाफारिया जाफुंलाङो जाहाथे बे मोननै समस्तिजों लोगोसे जोंनि जि सासन खान्थि 6 सिडिउलिं काउन्सिलनि माखासे हाबाफारिया जाहाथे मोजां रोखोमै मावफुंजालाङो। लोगोसेयावनो बिथां प्रमद बर'खौबो आं खावलायोदि आथिखालाव गुवाहाटी हाइकर्टआ अर्डार होनाय जि गुबुन माहारिनि आखायाव थांदों बे हाखौ रैखाथि होनानै मोजां रोखोमै जोंनि बिटिआरखौ सालायनो नाजायोब्ला फैगौ बुब्लियाव बिथां प्रमद बर'आ आरो 5 बोसोर टिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जानानै थाफैनो हागोन होननानै जोङो भरोसा खालामनो हायो। मानोना बिथां प्रमद बर'नि सायाव दासिमबो बर'फ्रा गोबां फोथायनाय लाखिनानै बिथांनि हामजाथि खामानि मावनायफोरखौ नेगासिनो दङ आरो गुबुन फारसेथिं बिटिआरनि बायजोआव थानाय जि बर' कछारी अट'नमास काउन्सिल जि मोनदों बे काउन्सिलनि सिमा बोनाय आरो बारायनाय हाबाफारिफ्राबो मोजां रोखोमै मावफुंजालाङो। मानोना आसामनि बायजोआव जि काउन्सिल दादों बे काउन्सिलनि हाबाफारिफ्रा जाहाथे मोजां रोखोमै बे 2023 मायथाइनि गेजेरावनो जाफुंलाङो आरो बिनि सिमा आरो इलेक्शना जाहाथे मोजां रोखोमै खुंनो हानाय बायदि सिमाफोर बाउन्डारिफ्रा साक्सेस जायो बेखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि बे गोदान बोसोरनि जि गाहाम हामलायनाय आरो गोदान बोसोरनि बर' माहारिनि सायाव जि फोथायथि लाखिनाय मिजिंथियो 2023 मायथाइया जोंनि बर' कमिउनिटिनि गेजेराव मोनसे गोदान फिथाइ लाबोथों आरो बर'फोरनि गेजेराव जाहाथे पलिटिकेल कनफ्लिक्ट जोंनि गेजेराव दा लाबोथों बेखौ नोजोर बोनानै जोंनि दैदेनगिरिफ्राबो खामानि मावनांगोन आरो जोंनि
जि मावनो लानाय हाबाफारि बेफोरखौ मोजां रोखोमै डिसिप्लिन भाबै जोंनि पलिटिकेल लाइनाव थानाय मानसिफ्रा स्किम आरो गोरिब निखावरिफोरनि मोननो गोनां जि मोनथायफोर बेखौ मोजां रोखोमै डिस्ट्रिबिउसन खालामलायनानै जाहाथे फैगौ 5 बोसोरनि थाखाय गावसिनि केरियारखौ मेनटेन खालामनो हायो बेखौ मिजिंथिबाय। लोगोसेयावनो बे 2023 मायथाइयाव बिटिसिनि गादियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ मोजां रोखोमै बे गोदान बोसोराव स्किमफोर राननायाव आरो गोरिब निखावरिफोरनो खायसे मोनथायफोरखौ होनायाव जाफुंसार जागोन आरो रायजोनि जाहाथे अराय सिबिनाय अननाय आरो हेफाजाबखौ मोनगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेयावनो फिन आंनि JSP एडभाइस 365 चेनेलनि गासै फोलेरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो नोंथाङा अल नटिफिकेसनखौ दाबायनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांसिम सहैनो हायो आरो नोंथाङा आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।